Good morning लोगोफोर गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बयनिसिमबो बावहरनाय जाबाय दोस्तो गुड मर्निं दिनैनि भिडिअ'आ बे दाख्लि बारहुंखा बारनायाव आंनि जोगोनारा सिरिबावबाय थाइसे गोमोनानो जा मोजांमोन बेखौनो संनो नागिरदों आं नाजों ओमफ्राय अमाबो एवगोन ओमफ्राय लोगोफोर सानैसो ओरैनो जानो फैनो नागिरदों दा बेखौनो आं देखायगासिनो दङ आरो जायफोरा जोगोनारखौ गोदैखौ गोथाव मोनो आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन मानो होनबा जोगोनारा जा गोथावमोन आरोखि दोस्तों आप लोग को तो पता ही होगा ये सीड से ग्रो होता है और मैंने फिर से ग्रो कर दिया है और अगर किसी को चाहिए तो प्लीज़ आप लोग मुझे बताइए तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं आंना दिनै फार्स्ट टाइम दावदै रुनानै उनाव बे फुदुं नैबे गिनानैसो आं आयौ जाफेराखै नायनाय जाहा गोनांथार बाल एसे माबा खामोन गाव गन ओंखारखादोंमोन दै बायदि माबा दैथ' नङा दावदै गोमोआ एसे ओंखारखादोंमोन गनानै होबाय जोगोनारखौ खावसे हाबाय आङो ओमफ्राय मा होनोमोनलाय हानायखौ देखायासै जा खस्थ' जायोना नैलाय गुरै जाबाय आं सोला नायदोंमोन जा गोदै न'नि जोगोनार जल्दी से पक जाओ It's getting harder, you turn my heart up, throw me in water. I'm getting higher, just to feel ya, cause I need to. No one knows it, heart is frozen from your poison. Taking the potion, just to feel ya, cause I miss you. Oh my God, can't stop you like heroin. दुगैखांनानै ओंखाम ओंख्रि मोनजोबाखैमोन नालाय बेखौ संफिननाया गरम मोनफिनबायमोन आंथ' दा भिडिअ'खौ इदिटसो खालामफिननानै होफिनदों नालाय ओंखायनो दा आराम होननो हादों आरो नङाबा डाइरेक्ट मोनब्ला जा गरम रायलायनो हाया बिदि जादों किचेनाव बिराद गरम जायोना गान दामै दामै ओंख्रि संदोंमोन आं ओंखायनो मोसाला मोसालि लोगोफोर गाज्रि दामोन आप लोग सोच रहे होंगे बिना म्यूजिक क्या कर रहा है लेकिन ये तो मैंने एडिट किया हुआ है ना तो गाना पीछे बैकग्राउंड में चल रहा था मैं तो रास्ते से जा रहा था इसलिए गर्मी था ना इसलिए एंजॉय कर करके मैंने खाना बनाया था दोस्तों बुरा मत मानिएगा Taking the potion just to feel ya, cause I miss you. Oh my God, can't stop you like heroin. My love you got, there's no settlement. I can't pretend that we're nothing. मैं अच्छा से अच्छा वीडियो आप लोगों को दिखाने की कोशिश करूँगा लेकिन अभी लॉकडाउन है इसलिए कहीं जा नहीं सकता फिर भी आप लोग मुझे सपोर्ट कर रहे हैं लोगोफोर थैंक यू आंखौ सपोर्ट खालामनायनि थाखाय खुलुमबाय नमस्ते लव यू गॉड ब्लेस एंड बी हैप्पी ऑल द टाइम